खुलुमबाय मोनसे गोनांथार रादाब लानानै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। सिबिसर बसुमतारिया हस्पिटालनिफ्राय रिलिज मोनबाय। सिबिसर बसुमतारि बिथाङा गावनि गोरिब नखरखौ खुंनो बेंगालराव गोबाव सम कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। आसाम हादोरसानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामुगुरि गामिनि सिबिसर बसुमतारि बिथाङा कम्पानियाव खामानि मावबाय थानाय समावनो बेरामजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सामागुरिनि दिनै आंना फिसाया मोनसे निदानाव गोग्लैनानै थाहैबाय। आङो दिनै निहाथार थाइसेबो गैया आंनाव। आङो दिनै न'खरनि सम्पतिखौ फाननानै आं नाहरबाय। आंहा दिनै हा दब्लायसेबो गैया, जेबो नेरसोन गैया आंनाव। आं दिनै फिसा गांमाजों फोथांनो हानो नोंसोर आइफोर आफाफोर थाइसे थाइनै आंनो सहाय हरदो, थाइसे थाइनै सहाय हरदो नोंसोरो आंनो। आङो न'नि माबाखौ गारनानै नायबाबो आं हायाखिसै। दाबसेयाव गोग्लैसोनानै थाहैनाय, जोंबो मोनहास'आ, जोंबो थांस'नो हाया। बे खैफोदावनो गोग्लैहैबाय आंना फिसाया थांनानै। मदिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गावनि देहाखौ फाहामथाय होनो आखायाव थाइसेबो रां गैयामोन। मख'नो गोनांदि जेब्ला थांनाय 2020 मायथाइनि 4 जुन खालि केसि जेनेरेल हस्पिटाल मालेश्वरम बेंगालरनिफ्राय हाला होननानै सारेन्डार खालामदोंमोन, अब्ला समनिफ्रायनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन एबा गुसुङै WBWA आ बिथांनि देहाखौ फाहामथाय होनो राहा नागिरो। बेंगालर सहराव थांनानै गोग्लैनानै थाहैबाय। दिनै आं मा खालामगोन? आङो दिनै हाबो गैया, हुबो गैया, जेबो गैया, जेबो राहा गैया आंहा। दिनै जेबो फाननोबो राहा गैला। जा फाननांगौ बेखौ आं फाननानै नायदोंमोन, हायाखै आङो फिसाफोरखौ नायनो। दिनै नोंसोरो हायोब्ला आंनो थाइसे थाइनै राहा होदो। आरो भिक्ट'रियेल केयार हस्पिटाल केयार मार्केट बेंगालर हस्पिटालाव थिसनहैयो। अदेबानि सिबिसर बसुमतारि बिथांखौ फाहामथाय होनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन गौथुमनि आखायाव थाइसेबो रां गैयामोन। बबेखानि बिथांमोनाबो राङारि अनसुंथाइनि थाखाय गुबुननि खाथियाव आखाइ फोलावनो गोनां जायो। मख'थारनो गोनांदि सिबिसर बसुमतारि बिथांखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म, एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड जइन्ट सेक्रेटारि दिनेश बर' आरो ससियेल मिडियानि गेजेरजों सिबिसर बसुमतारि बिथांनि मुङाव राङारि अनसुंथाइ हरो आरो सिबिसर बसुमतारि बिथाङा गोग्गो देहा मोनफिननो हायो। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन गौथुमनि नाजानायाव सिबिसर बसुमतारि बिथाङा गोग्गो देहाखौ मोनफिननो हायो आरो गावनि आंगोनि गामिसिम मोनफैफिनो। बबेखानि बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि नाजानायाव जाफुंसारो आरो सिबिसर बसुमतारि बिथाङाबो गावखौ गोग्गो देहाखौ मोनफिनहोनो राङारि मदद हरनाय बिथांमोननिसिम गावनि गोरबोनि हामलायथिखौ भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों बावहरदों। UPPL राजखान्थि हान्जाया उदालगुरियाव प्रेस मिट खुंफुंदों। थांनाय 13 जुन 2020 खालाराव UPPL राजखान्थि हान्जाया उदालगुरियाव खौरांगिरि मेल खुंफुङो। खुंलांनाय बे खौरांगिरि मेलाव UPPL नि बिबानगोराफोरा बेबायदिहाय बुंथियो। আপোনাৰ হৰিচিঙা ডেভেলপমেণ্ট ব্লকত কোনো পৰীক্ষা নপতাকে, কোনো আনুষ্ঠানিকভাৱে কোনো চাৰ্কুলাৰ প্ৰকাশ নকৰাকৈ 13জন ব্যক্তিক BPF-ৰ সাংগু পাংগুক 13জনক চাকৰিত নিযুক্তি প্ৰদান কৰিছে। এয়া PNRD বিভাগৰ দুৰ্নীতি, নিযুক্তি কেলেংকাৰী। আৰু PNRD বিভাগটো কোনে শাসন কৰিছিলে, PNRD বিভাগ কোনে চলাইছিলে, যিটো BTC মানে চাপ্লাই। গতিকে PNRD বিভাগটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিগত 15 বছৰ বা 17 বছৰে নিজৰ হাতৰ পৰা এৰিয়ে নিদিলে। তো হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিভাগৰ এয়া কেলেংকাৰী। হয়তো তেতিয়া ভাবিছিলে মই হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিৰুদ্ধে কিয় গোচৰ ৰুজু কৰিলোঁ, মইতো ট্ৰেন্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ বিৰুদ্ধেহে কৰিব লাগিছিলে। সেইটো হ'ল হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিভাগৰ নিজৰ স্বৰূপ। 13জন ব্যক্তিক তেওঁলোকৰ সাংগু পাংগুক তেওঁলোকে হৰিচিঙা ডেভেলপমেণ্ট ডেভেলপমেণ্ট ব্লকত কোনো পৰীক্ষা নপতাকে, কোনো আনুষ্ঠানিকভাৱে এডভাৰটাইজমেণ্ট নোহোৱা কৰি তেওঁলোকে চাকৰি প্ৰদান কৰিছিলে নিৰ্বাচনৰ অলপ কেইদিন আগতে। बयबो बर' जोहोलाव मुंख्लं जानायफोरनि नखरखौ नायफिनगोन बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। UPPL हान्जाया देरहागोना रोखा जाबाय होननानै 22 नं कक्लाबारि कन्स्टिटुवेन्सिनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा बुङो आरो बे देरहानाया गावनि थाखायल' नङा, रायजो राजाफोरनि थाखायसो। रायजो राजाफोरा बिथांजों लोगोसे थानानै हेफाजाब होयोब्लानो देरहाखागोन होननानै बिथाङा बुङो। बिथाङा बुंबावो दि बर' हारिनि थाखाय जिउ बोलि होनाय जोहोलावफोरनि नखरनि थाखाय थांखि लानानै दोनखादों आरो सुबिदा बादियै बेफोर नखरफोरनो साख्रिनि मदद होगोन होननानैबो बुंथियो। बाक्सा सिमला कारहानानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां।
UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 7 सुबुंफोरा BPF राजखान्थि दोलोआव आखाइ गोरोबफैदों। क'क्राझार जिल्लानि दतमा बियाबनि सिङाव थानाय सुरजियाखिता गामिनि बेंखननि दरब्रै गामिनि रायजो राजाफोरा गासै 7 सुबुंफोरा BPF राजखान्थि दोलोजों हेफाजाब खालामफैदों होननानै खौरां मोननाय जादों। अदेबानि मख'थारनो नांगोन दि सुरजियाकाटा गामिनि सिङाव थानाय गासै गंब्रै गामिनि 160 नखरफोरा BPF राजखान्थि दोलोआ गायसनजेननायनिफ्रायनो BPF राजखान्थि दोलोजों हेफाजाब होबोखादोंमोन। बबेखानि जेखिनि नखरब्रै नखरबा सुबुंफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव हेफाजाब होदोंमोनब्लाबो बिथांमोना BPF राजखान्थि दोलोजों हेफाजाब होफैयो। बे गोदान हेफाजाब होनो फैनाय गोदान हेफाजाबगिरि बिथांमोनखौ गिबियावनो फैगौ BTC बिसायख'थिनि 8 नं दतमा बियाबनि बिजाथि मानगोनां प्रकाश बसुमतारी बिथाङा गांसे आर'नाइजों मान होनानै बराय आरो बे बियाबनि सिङाव थानाय BPF राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो गोदानै जइन जाफैनाय बिथांमोनखौ आर'नाइजों फारियै मान बावनानै बरायलाङो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 8 नं दतमा बियाबनि BPF राजखान्थि दोलोनि लेङाइ आफादगिरि महिला खुंगुर ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोदानै आखाइ गोरोबफैनायखौ नुनानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमाय आरो फैबाय थानाय समाव BPF राजखान्थि दोलोआबो BTC आव फिन खनसेबाव सोरखार दाफिनगोन होननानै बुंथियो। मंगलीय बर' फिसाफोरनि हायुङारि रादाब बड'लेण्डनि 3थि जोनोम सान फालिबाय। थांनाय 3 जुन खालाराव 3थि बोसोरनि उनाव मंगलीय बर' फिसाफोरनि हायुङारि रादाब बड'लेण्डनि 3थि जोनोम सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नमायाव खुंदोंमोन। बुहुमनाङैनो COVID-19नि साग्लोबनायाव आरो लोगोसे बुहुमनाङैनो लकडाउननि सोलायनायनि थाखाय गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै खुंफुंनो हायाखैब्लाबो दैदेनगिरिफोर गोजा खुंफुंदोंमोन। बेखौ खुंफुंनायाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी आरो मंगलियान बोसोरनि खुगा लाइसि 3थि बिसान 2020 ई-बुक एप मेगाजिनखौ बेखेवो बर'नि फावखुंगुर मेन्डेला दैमासा ब्रह्म आरो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिजु बसुमतारी बिथांमोना। बाक्सा सिमला कारहानानिफ्राय गलाब बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरपाम भाल मानुहर भिटा गामिनि रायजो राजाफोरा थांनाय 12 जुन खालि ससियेल मिडियायाव UPPLनि मानसिफोरखौ रायजोफोरा आखारदों होननाया नंखाय होननानै गामिनि आफादगिरि प्रबिन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आगोमा दैमारि बिथांमोना गामिनिफ्राय नंखाय होननानै प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायथियो। 17 बोसोर BPFआ BTC सोरखारखौ सालायनायनि उनावबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दमगाव गामिनि दालांखौ मावनानै हैनो थाखाय बे गामिनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो सानफ्रोमबो बे लामाजोंनो रायजो राजाफोर आरो फरायसुलिफोरा फरायसालियाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामो आरो बे दालांखौ बोसोरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा बायला जिला जानायखौ फाहामो। बेनिखायनो बे दमगाव गामिनि रायजो राजाफोरा थाबैनो बे दालांखौ मावनानै होनांगौ होननानै सोरखारनिसिम फोरमायथि हरदों। बेंटल गादेनाय लामा 17 बोसोरसै जोङो बे लामाखौ बिनो दिनैसिमावबो रावबो नायस'ना। बे हिसाबै जोङो बे लामाखौ दालांखौ बानायनाय जाबाय। जोंहा दैज्लाङावहाय गथ' गथायबो स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बिराद दिगदार जायो। बे हिसाबै जों बे दालांखौ बानायनाय जादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मुलुगनि गोबां मुंदांखा फावगिरिफोरा सुशांत बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंखौ गसाइनि सेराव आरज गाबदों। नाथाय बे बुब्लियावनो बलिउड इन्डास्ट्रिनि फावखुंग्रि कंगना रानावतआ ससियेल मिडियानि गेजेरजों सुशांत थैनायनि उनाव बलिउड इंडस्ट्री को दाय जाबसिनदों। सुशांत सिंह राजपूत की हत्या के बाद कई चीजें बाहर निकल के आई हैं। कुछ मैंने इंटरव्यूज पढ़े हैं, कुछ डायरेक्टली भी बात की है। तो उनके पिताजी का कहना है कि वो फिल्म इंडस्ट्री में हो रही टेंशन के करके बहुत ज्यादा परेशान थे। अभिषेक कपूर जिन्होंने उन्हें लॉन्च किया, उनके साथ हाल ही में एक फिल्म की है केदारनाथ। उनका कहना है कि इट वॉज अ सिस्टमैटिक डिसमेंटलिंग ऑफ अ फ्रजाइल माइंड। अंकिता जो उनकी लॉन्ग टर्म पार्टनर रह चुकी है, उनका कहना है कि वो सामाजिक रूप से की गई अपमान और बेइज्जती नहीं सहन कर पाया। तो अब मैं आपको बताऊंगी कि मूवी माफिया ने ना कि सिर्फ उनको बैन किया था, सिस्टमैटिक डिसमेंटलिंग, कैसे कतरा करके उनका दिमाग तोड़ा गया है, उनको मारा गया है। तो ब्लाइंड आइटम आप इसलिए लिखते हैं क्योंकि आप जब झूठ लिखना होता है, आपको के अगेंस्ट कोई लीगल एक्शन नहीं लिया सकता क्योंकि आपका तो नाम ही नहीं लिखा, मगर उसकी जो डिस्क्रिप्शन होती है, जैसे मेरे बारे में लिखा जाएगा कि जिस लड़की के घुंघराले बाल हैं, जिसको नेशनल अवार्ड मिला हुआ है, साइकोटिक है, इस तरह से जो कि मनाली से डिस्क्रिप्शन पूरी दी जाएगी मगर नाम नहीं लिखा जाएगा। 23 अगस्त 2017 को बॉलीवुड लाइव सुशांत के बारे में लिखता है कि वो जब भी सेक्स करता है तो सिर्फ
सिर्फ अपने ही गाने सुनता है, वो सबसे बड़ा नार्सिसिस्ट है। 16 दिसंबर 2016 में मुंबई मिरर लिखता है कि सुशांत एक ट्रक ड्राइवर की तरह लगता है। 22 फरवरी 2019 को मुंबई मिरर लिखता है कि पार्टी में तमाशा करने के बाद सुशांत ने कांच की बोतल एक डायरेक्टर के सर पे दे मारी। 18 अक्टूबर 2018 को डीएनए लिखता है कि सुशांत ने अपनी को एक्टर का रेप किया और वो मीटू के चलते अब जेल जा सकता है। और ऐसी न जाने कितने अनगिनत झूठ। और ये जो बुद्धिजीवी जर्नलिस्ट हैं, ये जो चील कौए गिद्ध हैं जो मूवी माफिया के पाले हुए हैं, ये इसको मेंटल इमोशनल साइकोलॉजिकल लिंचिंग को जर्नलिज्म कहते हैं। मेरे बारे में आज तक जो भी कहा गया मैंने कुछ नहीं कहा, लेकिन जब एक स्वतंत्रता सेनानी के खिलाफ गंदगी लिखी गई मैंने उस जर्नलिस्ट को कॉन्फ्रंट किया। आपको पता है उसी रात 4 सीनियर जर्नलिस्ट ने मेरे खिलाफ एक गिल्ड बनाई। ऐलान किया गया कि इसकी फिल्म को बैन किया जाए, फ्लॉप किया जाए। आपको पता 3000 जर्नलिस्ट गैंग अप होते हैं एक अकेली लड़की पर, उसकी इमोशनल लिंचिंग करते हैं सरेआम, और ये समाज कुछ नहीं कहता, कानून कुछ नहीं कहता है। मैंने उन पे केस करने की कोशिश की, मगर 1 महीने बाद वो गायब हो गई। मेरी फिल्म रिलीज हुई, गायब हो गई। तो मेरा कहने का मतलब ये है कि अगर ये समाज जिस अन्याय की बुनियाद पर खड़ा है और कभी आवाज नहीं, आप ये पढ़ते हैं, चटकारे लेते हैं, कभी आपने सोचा है कि कभी नेपो किड्स के बारे में दासम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबाय आरो दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।